कक'आ फिथाइ खानाय फोराननाय फिथाइखौहाय जिरनानैहाय दायो नैबेखौहाय दाखालि पाउडार खालामनानै दोन्दोंमोन नालाय बेखौ दायो जोङो नै माइआ लगायनोसै आरो सान्दुंजों मोदानफबजोबथारदों जोंनि बिबारा जा मोजां मोजां बारदोंमोन सेस जाजोब्बाय नै अखा हाबाथाय गाज्रि जाजोबो ओमफ्राय नै ओरै माइआ कक'आ फुलि फैदों नालाय बेखौ हरनो नै बानायगासिनो नैबेखौ बानायना प्लास्टिकआव सोखाबाय माखासे ओमफ्राय नैबेखौ माबागासिनो दंबावो बिलाइआ नै सिगांनि मोजां जादोंमोन दाना नै एम्फौ एसे जादों आरोखि जेबो नङा दाबो मोजां जोथोन लाना गायबा जायो ओमफ्राय नैबेहा बे देरसिन आरो दंबावो नै उनाव बिसोरबो इसिनिखौ खोन्थाखादोंना बिसोरनाथ' इसिनि नै बिदिखौथ' बिसोरना 80 थाखा होनलाबायदों आबर'फ्रा लाबोदोंनो नानै फैद' मा फैद' नित्या फैद' मा फैद' नित्या माहाय थाङो नोङो माहाय थाङो गस्ला फ्रक गाननाया गस्लाया थाबथादों मानबायखौनो हायाखै फैद' मा फैद' नित्या फैद' दुमनो फैद' दुमपेसनो फैद' दा दुमपेस होनगोन फैद' मामा आयै खोनासंखाया बाहेरायाव थांनोसैनो बाहेरायाव फैद' ओरैबायदि सान्दुं होबाय नै दिनै नै जोंना फावदुरि ओमफ्राय खालि बेरायनोल' लेङो ओइ माहाय थांनो जेरै एफा सान्दुं नायसै माहाय बेरायनांगौ सान्दुंआबो एसे बार दङ दंनायालाय सान्दुं गोसायावलाय माहायथो बेरायहैनो नायसाय जि सान्दुं नायसाय सान्दुंआ मोदानलायदों मैगं बारिया मैथा एसे दङ ओमफ्राय ओरै खुमब्रा मानलादों नै ओरैहाय नै थाइबें खानो नागिरदों ओमफ्राय नै मैथा बांगाल भिन्दि फांनै ओरै फान्थाव दंमोन फान्थावआ मेरला मोनजाबाय मैथाया बे नाग्लाय मोनजायो खनब्रै खनबा जाबावबायसो बेनो मैथाया मोनजानाया खुमब्रायाबो मानलासोगारदों बिबार बारबायानो बिबार बारबाय आरो नैबे मा सबाय बिमाबो बिबार बारजेनबाय थांनोनो सोलाबा थांनो ओंखारबाबो जाया गोलोमफ्रुजोब्बाय मानसिया होमबाबो बेरायनोल' लिङो माहाय थांनो बेयाव थांसै थ' न'आव थांसै थ' दान्दिसे नै उन्दैफोरनि टेबोल गेलेनाय नायफैबाय गोदान एडमिसन लाफैगासिनो दङ सोरबाफोर लानो गोसोबा लाफैनो हागोन आरोखि सिटिं स्टार्टार बेहा जेरावबो बेहाबो नै फिसाजोखौहाय एडमिसन खालामनो लाबोदों दिनैहाय सोर बियो थांसैनो हनै थांथारसैनो फैबाय आनै फैबाय नै नायलाय फाग्लासोलाय आखाइ गाखोसिनो दायो नै लोगोफोर जोंहा कक'आ पाउडारनि साहा लोंसै कक'आ पाउडार न'आवहाय आङो देखायदोंमोन ना कक'आ फिथाइ खानाय
फोराननाय फिथाइखौहाय जिरनानैहाय दायो नैबेखौहाय दाखालि पाउडार खालामनानै दोनदोंमोन नालाय बेखौ दायो जोङो नै माया लगायनोसै आरो कफि बायदि लोंसै दायो गाइखेर फुदुंना लाखाबाय नालाय गाइखेराव लगायनानै जोङो लोंसै आरो दाखालिहाय केक बानायना जाखांबाय दायो नै साहा लोंनाय नायदों लोंनायनो माने लोंखांखाबाय जोङो लोंबाय थाखायोआनो दिनैबो लोंबावबाय नै गोथाव जायो कफि बायदि खिथाब लाबोलाय बाजै माबा जोंखौसो फट' खेबलाबायबायहाय नै आं लोंनो बानाया लोंदों नोंथांमोनाबो कक'आ पाउडारखौ बिदिनो गाइखेरजोंहाय लगायना लोंबानो जाबाय लोगोफोर कफि बायदि अब्ला दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर बाय बाय